हेलो गाइस गिबियावनो आं गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम बरायनाय दावहरलायबाय ओमफ्राय चेनेलफोराव सोरबाफोर गोदानबा साबस्क्राइब खालामनायदो लोगोफोर ओमफ्राय ब्लग भिडिअ नोंथांमोननिसिम मा देखायलांबाय थानो हायो देखायलांबाय थानोसै आरोना लोगोफोर लोगोसे नायलांबानो जाबाय आरोना दिनैनि ब्लग भिडिअखौ बोलावगासिनो आरो बिसोरो ओरैबायदि गेलेनो हायो ओमफ्राय मा गेलेयो मा खालामो मा खालामगो खोन्थालाय दे फुथुला बानायनायखौ आङो नायनोसै आरो आं मास्टार हिनजाव जानोसै आरो नायनानै ओमफ्रायो नायलांबाय थादो आरोना लोगोफोर दिनैनि ब्लग गैलाय नै गय खावनानै ओमफ्राय ओइ फिसायानो गलांबाय ओइनै सख'नायल' नै फाथै गैयाबा ओमफ्राय मा जागोन नै फाथैयानो गैया फाथै गैया मा जाखो आङो ओमफ्राय बोरै जानांगौ आं फाथै गैयाबा ओइयाव दं बाथायाव दङ ना बाथान गोजा मा आं लायना होफैबाय थानांगोन नामा अ आं फुंसे ओंखाम संबाय गयबो खावना होनांगौ फाथैबो रोगाना होनांगोन नामा फुङावबो आङो फिथा सावनानै जाहोबाय नोंसोरखो दाउ हमना जाहोबाय ओंख्रि संना जाहोबाय अनला ओंख्रिजों दाउ बेदर जाहोबाय आरो नरसिंदो सोरबा बुथारनानै सावनानै होनायखाय नोङो ओमफ्राय सोर सङो नोङो सावना गोदानाल'सो होदो सङाबा मोनजागौमोन आं दा मेंबाय 10ता बाजिबाय फुंनिफ्रायनो मावनाय मैयाथ' फुंनि 5ता बाजिनिफ्रायनो मावनाय हरनि 8ता बाजासिम मावनाङो मिथिदो जोङो सानसेबो दसेबो फोरलेबसेबो जिरायनो मोनदियासै आङो बे सुनिखौलाय सोर जागोन आयु फाथैया बोरैबाथ' आरो गोरानथार फाथैखौ थाइबानि बायना लाबो होनबा 10 ताकानि बायना लाबोनानै नै फाथैयानो रानजोब्बाय आरो लानानै फै लाबोनबा मामि नै आब'खौ फ्रिजआव फाथै दङ दिहुनना लाबोनो होलाय गांसेल' लाबोदै फाथै लाबोनो दोनै गोरानथार जानो सुखुथारनाय नङा ओमफ्राय सान्दुङा नै सान्दुंनि कन्डिसना सिलियार जालायथारदों ओरैबायदि सान्दुं ओमफ्राय मा बाइक लाना बहा थांनो ओंखारलायखो बबेयाव थांनांगौआनो जोबनो थाङा नामा नोंना ओरैनो थावा बाइकनि थावा ओरैनो ओंखारबाय थादो जेरावनो थांबाय थानो ओमफ्राय सिखाया थल' गलाबा मा जागोन सिखाखौ दे नों इदि लादो खिथुआव बजानायबा हामगौमोनहाय मा लायनो गोसोखांलांलायखो बबेबा बबेखा थांगोन ने ओइ नै थांफायाखै ओइ मोनसेल' लाबो गांसेल' लाबो माथो बुरजा लाबोजोबदो दासो ओंखाम जाखांदो दखानाव हाबनानै मेथाइ जाला ओइसटिंखौनो लोंलायसैनो ओइनोला माबायदि मानसिया दासो ओंखाम जाखांजोबदोहाय अनलाजों दाउ बेदरजों लेग पिस मोनसे ओमफ्राय बेनो आरो जुइस लोंनो लुगैबावबाय माबायदि गोसोयो मा बुस्थु इयो ओमफ्राय दा मा खालामगोन बेखौ बे मानसियानो दिनै सानसेल' थाया आरोना मा खालामगोन बेखौ मिथिला सानैबो सेम टु सेम बायना लाबोबाय ने बबेनि मामा खोन्थालाय नों मा जाया मा खालामनांगौ जागा बुरबा सोलानांगौ नों नायबाय थायो बाक्का मा दङ ओमफ्राय जों मा खालामो नोंसोरो मिथिला गेलेबाय थासिगोन आरो बिसोर गोरलै गोजा नाला सानैबो होबाय गेलेनाया गेलेबाय थादो आरो गरम सान्दुङा माइहानो खामानियानो मालाय होंगो दोंगोथार जोंहानि पबित्रआनो होंगो दोंगोथार जोंहानि पबित्रआ ओमफ्राय सान्दुं गोसायाव मा ओरै बां जागासिनो नोंसोरो हो बैसाथे गनखौ लायनो आरो माने इसोरथ' खुगायानो मावा मासिनो थानो हाया नोंसोर मोनजाबाय खुसिला बैयो मा दै दानदो जे नोङो सान्दुं गोसायाव मा खामानि दिहुनना होआंदो र' ओमफ्राय मालायनि बिबारखौ मानो खाना लाबोबाय दं मानो खानांगौ
आइसक्रिम जाबाय नै लोगोफोरा गोदैथार आरोना सा सानाल' गोदै ओमफ्राय दा सिंनिया एसे जाबानो माने एसे दैब्र' जासिगोन आरो ओमफ्राय नै उनाव मा माइरङा उन्दुजोबना दं आंना ओमफ्राय दा बेखौ जावनांगौ ओमफ्राय दा जावनो सिगांनो कटन फैग्रोखाबाय नालाय जाखाबाय आङो दा मोनजाखानाय नङा होननानै फिसाजोआथ' सामफ्रामबो जागासिनो आंबो मोनजागासिनो आरोना फिसाजोबो गैया बोरायबो गैया रावबो गैया आरो नै हारसिंनो स्राय स्राय बेखौ जानासो माइरं जावनोसै नै 10ता बाजिबाय 10ता माला जावखांगोन नै बेयावबो फांखा गंसे दंखायो नै गोदा गुरसै आङो ओमफ्राय नै बेजोंबो जायो सानिया जि गोदै आरोना ओमफ्राय अरेन्जखौ बारा गोदै मोनाखै आरोना आङो अरेन्जखौ बांद्राय गोदै मोनाखै ओमफ्राय बेखौसो एसे गोदै मोनो नालाय ओमफ्राय बेखौनो लाखिबाय आंहा गुसु जाजोबलायो आरो जाबाय थानोसै जाखांनानै माइरं जावनोसै आरोना सान्दुङाबो ओरैबायदि थानोनो हाया ओमफ्राय माइरङा आंना मा होनो एंखुर जाजोबखादों लोगोफोर दाखालिनि सान्दुं गोसायाव ओरैबायदि होबाय सानफा गाहाम होबाय माइखौनो गाखावनो हालायलाया आरो ओरैबायदि सान्दुं एकदमबारे आथिं माखायावनो खामखावजोबो ओमफ्रायो माइखौनो गाखावनो हादियासै नालाय 1तासोनिफ्राय 2तासोनिफ्राय आं गाखावखानो हादियासै आरो फुङावनो होनाय ओमफ्राय दा थिखोनोबो हाला मानोबो हाला मोनायालागै नांखायो सान्दुङा दा गरम बोथोराव ओमफ्राय गोजां बोथोराव ओरैबायदि नाङा आरोना 12तासो 1तासोआवनो साया जाङो ओमफ्रायो गैखाया आरोना पुरा एंखुरसो आङो जि दुखु मोनथारदों लोगोफोर बिराद दुखु मोनदों एंखुरानो जि बुरजा ओंखारदों माने माइरङानो थबस्र' जखाजोबदों आरोना ओरैबायदि एकदमबारे एंखुर जाजोबखादों ओमफ्राय बाराद्राय रानस्रेम दोनदों आरो आं आरो जखासो जानाय मोनदों दा जजोब्बाय आरोना एंखुर जाना दं आं जि दुखु मोनबाय आरो माथो खालामनो एफा बुरजानो बस्थानै मानि खम एंखुर ओंखारगोन बेहाय सानजौफुनि खाम जालायनोसै लोगोफोरजों खाम ओमफ्राय ओंख्रिया नै फुंनि दालि ओमफ्राय नै दाउ बेदर ओमफ्राय लेग पिसआनो मोनसेल' बोरायासो जागोन आंसो जागोन ओमफ्राय सानैजों सोर सासे सेलायना मोनजायो फिसा सानैबो जाबाय थाखायो आंलाय माला मोनजानाय खोन्थालाय जाबायानो थायो नोंसोर माला मोनजानाय आङो नै ओमफ्राय दा बेदरानो मोनसेल' ओमफ्राय दा सोर सासे मोनजायो नायनोसै आरोना जानोसै लटारि टिकेट लायथां ओमफ्राय माइरं जावनाया ओइनै दोनथ'बाय आंहा फानो आङो बोरमाया होख्रावगासिनो हरदो खाथियाव जानोसै बेदरा माबा लटारि गेलेगोन माथो दाउ बेदरखौ लटारि गेलेबाबो गेलेयाबाबो आंथ' मोनलाङा